Hallelujah. जों काइटोनि कक्तो डेली सोलोंलायो बायतो word दंगो आ word नि meaning आ कक्थाइनि सय बुजिमुं जों सायमारानो नांगौ हागेतेबो कप्लाइखे appreciate नि वाबो सामुंगो चुगु amen yes amen होननै जों होनलायो बे amen नि meaning tamo गोबां कक बरकनो सायमाइया अबो काइसे हिब्रु कक आबोनि meaning आबोनि बुजिमुं गावबोनो आबाहाय नोंथों जे साजागै दंमानि जे खोनावै दंमानि आबाहाय नोंथों होनमानि आबोनो amen होनो ते कैसे कलाइसा कक बाय साना थांके अब पयतोनि कक बो हालेलुया नाइदि amen जेफ्रु होनो by faith पयतो बायके yes आबाहाय नों सितों हनि नों गशुइ ना मानि पिया कम बरक बुजियावै न हायनो बुनि उतुं उतुं बुनि लगे लगे amen होनलायो हागे तामैथा ताम साजागै दंबो सायमानिया गाबोन बागै तामो जे बिन थानि सपाय नामानि आबो सकपायो ते गुबुन सपाय थांगो रावनि ताबो बोथार मानि कक साइ दं लाखिया आरो से amen हनि नों गशि उंगाके आबो तंनै ओंयाब्ला ना ओके निनि बागै यासाक जाकनाय जात ओके आबो सामुंगो चुकनाय जात आबो हाय नो जेफ्रु खोनावो जेफ्रु साव आफ्रोनो amen हनि नों रिसीव खालायदि फादियाफोरनि बागै न amen amen हनि जों खोनालायो सब सालायो केब्रो सोरङैया आबो नों सय जरावो ओके सय खोनामावो सय साजाकमावो नों जेफ्रु सानाय amen हनै आफ्रोनो आबो सामुंगो चुगैनाय हालेलुया आबो निनि लांमा बेनिफिट तो फायनाय बाट बुजियावै नों तमुनो होनो amen ओके बा बयनो सोरङै होनो amen ताम साजागै दङ ताम खोनावै दङ सायमेनिया ओके मुंसासो हामिया साजाकमा जरावो मुंसा हामिया खोनाय दंमा जरावफोर नों amen ओंत्रं खांके आबो निनि सागो सकपायना हायके ननो बिपरो खिख्लायनाय सो आबोनि बागैनो फायदि सिनि बुकु बेलाय सेन्सिटिभ अब बुकुगो थैमुंबो दंगो गोथांबो दंगो ओके नों बावनो साना मुसुं गोथां कक हामसाजा कक जेफ्रु खोनावो साजागो आफ्रोनो amen हनै रिसीव खालायदि यासाकदि जों बेलायके हामसाजाक ताबु जिसु ख्रिस्ट बै गोरोंगै आबोनि बागैनो amen तामनो होन सराय सराय सिरि ताबुगले आबोहाय नों सितों जे साजाक मानि जे खोनामानि आबोहाय नों सितों होनमानि आबोनो amen हनै जों रिसीव खालायलायो amen फादिंके तेबो word meaning आं तुबै दंगो नरनि थानिबो सराय सराय लायनाय कायसा थायोपन जों बुजियाके जों ब्लाइन्डलि काना हायके जों हिमलाया ओके सय बुजियै जों याप्रि सालायनाय सो तिनिनि सिनि सय बुजि जागनायके तामो amen amen नि meaning तामो आबोहाय नों सितों पयतो बायके रिसीव खालायना मानि यासागै ना मानि amen हालेलुया